खुलुमबाय बे समाव दङ बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। थांखि जानाय मोन10 साब डिस्ट्रिक्टनि खामानिफोरखौ 15 आगस्तनि गेजेराव मावगोन। जिल्ला परिषद आनसलिक पन्चायतनि आफादगिरि आरो लेङाइ आफादगिरि सायख'नायनि थाखाय बिजेपिआ सा 7 सोद्रोमानि कमिटि दादों। अपारेशन सिन्दुरनि उनाव अपारेशन नादेर। कसुगावआव आदिबासी आफादफोरा मुंख्लं सान फालिदों। ओइचएस थाखोआव गोदानै मोनथाम आयदा थिसनदों। बेसेन नाङाजासे सोलोंथायारि एडमिशन लानायाव रेशन कार्ड नांगोन बुंदों ड रनज पेगु। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। आसाम सोरखारा बावैसो मोनसे फोसावथाय होदों। रायजो सोरखारनि सरासनस्रा खुंथाय बिफाना जेनेरेल एडमिनिस्ट्रेशन डिपार्टमेन्ट नम्बर 375037/496 नि फोसावनाय बायदिबा सोलिफु बोसोरनि 15 आगस्तनि गेजेराव मावफुंगोन थांखिजानाय मोन10 साब डिस्ट्रिक्टनि खामानिखौ। बे समाव आसामाव मोन 39 सोलिगासिनो थानाय साब डिस्ट्रिक्ट दं। मख'नो गोनांदि फैगौ 15 आगस्तनि गेजेराव मावफुंनो गोनां थांखिजानाय साब डिस्ट्रिक्टफोरानो जादों बक' सयगाव साब डिस्ट्रिक्टनि थांखिजानाय मावख'आ बक'। बेबादिनो पलासबारिनि साब डिस्ट्रिक्टनि थांखिजानाय मावख'आ मिर्जा। राङापारा साब डिस्ट्रिक्टनि सदर मावख'आ राङापारा। फोसावथायाव मख'नाय गुबुन साब डिस्ट्रिक्टफोरा जादों बरसला साब डिस्ट्रिक्टनि थांखिजानाय सदर मावख'आ धेलामारा। मरियनी साब डिस्ट्रिक्टनि सदर मावख'आ सुखानकनिया। थियक साब डिस्ट्रिक्टनि थांखिजानाय अरायथा नङि सदर मावख'आ केन्दुगुरि। थियक साब डिस्ट्रिक्टनि अरायथा मावख'आ सरबाइबन्दा जागोन। माखुम साब डिस्ट्रिक्टनि थांखिजानाय सदर मावख'आ माखुम। दिगबै साब डिस्ट्रिक्टनि थांखिजानाय सदर मावख'आ फानबारि रड। धलाई साब डिस्ट्रिक्टनि थांखिजानाय सदर मावख'आ धलाई बाजार आरो दुधनै साब डिस्ट्रिक्टनि सदर मावख'आ जादों दुधनै। रायजो सोरखारा फोसावनाय बायदिबा बै साब डिस्ट्रिक्टफोराव फैगौ 15 आगस्तनि सिगां गासैबो सोरखारि हाबाफारिया जागायगोन। 2025 मायथाइनि पन्चायत बिसायख'थियाव बिजेपि आरो मित्र ज'टआ देरहासारनायनि उनाव जिल्ला परिषद आरो आनसलिक परिषद दानो थियारि खालामदों। बेनि गेजेरावनो बिजेपिआ जिल्ला परिषदनि आफादगिरि, लेङाइ आफादगिरि, आनसलिक परिषदनि आफादगिरि, लेङाइ आफादगिरि सायख'नायनि थाखाय सा 7 सोद्रोमानि मोनसे कमिटि दानाय जादों होननानै खौरां मोन्दों। रिपर्ट बायदिबा सा 7 सोद्रोमानि बे कमिटियानो जिल्ला परिषद आरो आनसलिक परिषदनि आफादगिरि आरो लेङाइ आफादगिरिखौ सायख'गोन। बिजेपिनि आसाम प्रदेश कमिटिनि आफादगिरि दिलीप शइकियानि बिथोन बायदियै आसाम प्रदेश बिजेपिनि गाहाय नेहाथारि दिप्लुरन्जन शर्माया कमिटि दानायनि बाथ्राखौ फोसावदों। बे कमिटिनि क'अर्डिनेटर महरै नबकुमार दलेनो बिबान होनाय जादों। जिल्ला परिषद आरो आनसलिक पन्चायतनि आफादगिरि आरो लेङाइ आफादगिरि सायख'नायनि थाखाय दाजानाय बिजेपिनि सा 7 सोद्रोमानि गुबुन सोद्रोमाफोरानो जादों ड राजदीप राय, तपन कुमार गगৈ, बिजुली कलिता मेधि, बल्लभ लचन दास, पुलक गहाय आरो दिप्लुरन्जन शर्मा। बे कमिटिया सोमोन्दो गोनां जिल्लानि मन्त्रि, एमपि, एमएलए आरो जिल्ला आफादगिरिजों सावरायनानै सुबुंखान्थियारि आदबजों बिसायख'थि बिखान्थिखौ आवगायलांगोन। अपारेशन सिन्दुरनि उनाव बे खेबाव अपारेशन नादेर। भारतारि रौनियाया जम्मु काश्मीराव बानजायदों अपारेशन नादेर। मिन्थिनो हानाय बायदिबा जम्मु काश्मीराव उदखारिफोरखौ नागिरनानै भारतारि रौनियाया बानजायदों अपारेशन नादेर। इन्डियान आर्मी, जम्मु काश्मीर पुलिस आरो सिआरपिएफआ जथायै जागायदों अपारेशन नादेर। भारतारि रौनियाया जैश-इ-मोहाम्मद आरो लश्कर उदखारिफोरनि हेंथायै बे अपारेशनखौ खालामदों। मख'नो गोनांदि अपारेशन नादेरनि जोहै कुवालामानि नादेर ओनसोलाव उदखारिफोरखौ नागिर फोजोबस्रांदों भारतारि रौनियाया। रिपर्ट बायदिबा अपारेशन नादेरनि गेजेरजों थांनाय 48 घन्टायाव सा 6 उदखारिफोरखौ फोजोबस्रांबाय रैखाथि बिफाना। जम्मु काश्मीराव भारतारि रौनियानि अपारेशन नादेरनि गेजेरजों संदाननाया जोबोर गोख्रैयैनो सोलिगासिनो दङ आरो भारतारि रौनियाया सासेबो उदखारिखौ भारतआव दोनैनि थांखि लादों। थांनाय माखासे गोलाव बोसोर सिगां 1996 मायथाइनि हारियारि दाङाबाजियाव मुंख्लं जानाय सुबुंफोरनि गोसोखांथियाव दिनै क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कसुगाव गोजौसिन गेजेर फरायसालिनि
गेलेग्रा फोथाराव आदिबासी फरायसा आफादनि दैदेननायाव आदिबासी मुंख्लं सान फालिनाय जायो। बे सानखौ बोसोरफ्रोमबो 15 मे सान खालि फालिनाय जायो। मख'नो गोनांदि थांनाय 1996, 1998 आरो 2014 मायथाइनि हारियारि दाङाबाजियाव थैनाय सुबुंफोरनि गोसोखांथियाव बे मुंख्लं सानखौ फालिबाय थादों आदिबासी फोलेरा। दिनैनि बे हाबाफारियाव आसुनि मिरु नेहाथारि रिमान सरेना बुंदोंदि आश्रय बादायाव थानाय आदिबासी सुबुंफोरखौ फिन थांना थांफिननो आरो न'फारसे गिदिंना थांफिननायनि राहा खालामना होनांगौ आरो आदिबासी सुबुंफोरनो हानि पाट्टा होनो दाबि दैखांदों आरो गोख्रोङै सोरखारनिसिम दाबि खालामदों। दावराव दावसि एबा दाङाबाजिनि समाव मुंख्लं जानाय मुंख्लंफोरनि न'खरनो सोरखारा 50,000 रांनि राङारि अनसुंथाइ होनो होन्दोंमोन, नाथाय बेफोरखौ दिनैसिमबो होआखै होननानै बुंथिदों। हाबाफारियाव आदिबासी अनसाय जौगाखां गौथुमनि आफादगिरि आसिम हास्ताजों लोगोसे आसु आसा, असबा, अक्सु बायदि आफादफोरनि दैदेनगिरिफोरजों लोगोसेनो गोबां आदिबासी माहारिनि दैदेनगिरि आरो गोबां आदिबासी माहारिनि फरायसाफोराबो बाहागो लायो। आसामनि सोलोंथाइ बिथिङाव मोनसे गोदान दाजाबदेरनाय। आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बर्ड सुंद'यै ASSEB आ HS फरायसाफोरनि थाखाय मोनथाम इलेक्टिभ साबजेक्ट एबा सायख'जाथाव आयदाखौ थिसननाय जादों। HS थाखोनि फरायसाफोरनि थाखाय गोदानै थिसनजानाय मोनथाम आयदाफोरा जादों आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स, फाइनेन्सियेल लिटारेसि आरो साइन्स लेंगुवेज। बे आयदाफोरा 2025-26 सोलोंथायारि बोसोरनिफ्राय जागायगोन। देग्लाय HS सेथि बोसोराव मुं थिसननाय फरायसाफोरा बे आयदाखौ सायख'नो हागोन आरो 2026-27 सोलोंथायारि बोसोरनिफ्राय 12 थाखोनि फरायसाफोरा मोननो हागोन। बे हाबाफारिखौ हायुङारि सोलोंथाइ खान्थि 2020 जों गोरोबनानै सोलोंथाइखौ गोदान मुगायारि खालामनाय आरो फरायसाफोरखौ रोंग'थिफोरजों थियारि खालामनायनि थांखिजों लानाय जादों। बे गोदान आयदानि जागायनाय आरो फोरोंगिरि फोरोंथाय हाबाफारिखौ आसामनि सोलोंथाइ खान्थिजों जौगाहोनायनि फारसे मोनसे गोनांथार आगान होननानै साननाय जायो। IIT गुवाहाटीनि हेफाजाबाव बे नाजानायखौ गोख्रों खालामदों आरो गुनगोनां फोरोंथाय आरो सम्पदफोरखौ रोखा खालामदों। मिन्थिनो हानाय बायदिबा गुवाहाटी IITनि प्रफेसारफोरनि जोहै बे बिजाबखौ थियारि खालामनाय जादों। आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ मिथिहोदों दि जायफोर फरायसाफोरा सोरखारि फरायसालिमायाव बेसेन नाङाजासे एडमिसन लानाय समाव रेशन कार्ड होनांगोन। मानो होनोब्ला रेशन कार्डनि जोहैनो इनकाम एबा खामायनायनि सोमोन्दै मिन्थिनो हायो। अदेबानि गोरायुंफोरा बेनि अनगायैबो गुबुन माबाफोर राहा दंब्ला बेखौबो नाजावनो हागोन होननानै बुंथिदों मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ। मख'नो गोनांदि सिगाङाव जायफोर फरायसानि बिफानि बोसोरारि इनकामा 2 लाख रांसिममोन एबा BPL कार्ड दंमोन, बिसोरनो कलेजनि एडमिसनफोराव रेहाय होनाय जायोमोन। नाथाय आथिखालाव जायफोर फरायसानि बिफानि बोसोरारि इनकामा 4 लाख रांसिम जागोन, बिसोरनो बेसेन नाङाजासे एडमिसन होनाय जागोन होननानैबो आसाम सोरखारा फोसावदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।